वाले भाले थे औला भाज गाने थे यो नातिलाई कुञ्चै केटी छान बनेर फन्को मारेर लैजाउला यसपालि जय जय पारेर लैजाउला यसपालि जय जय पारेर भागी लुकी लुकी नाही भागेर भर्ती भागेर भर अपना सा धीरे धीरे लागे रे साई तुझको ना मिल पाए ओ बचताओगी कुछ ऐसे के सुर्खी लबों की उतर जाएगी ये सजा तुम भूल न जाना प्यार को ठोकर मत लगाना के चला
कालो बाज पानी पर्ला पर्ला जस्तो छ पानी पर्ला पर्ला जस्तो छ एकचोटि फर्केर हेर न कान्छी एकचोटि फर्केर हेर न कान्छी तिम्रो माया गीत गाउँदैछ हो तिम्रो माया गीत गाउँदैछ La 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 ओ बन्टी साइकल चलाइजा बदुरी एरी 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 ओ बन्टी तुम्हारे घर पर जब खुद को टेस्ट कर सम्झी मेरो निन्द्रा हराउँछ तिम्रो त्यो यादले सधैँ सताउँछ तिमीलाई नदेख्दा मेरो मुटु गिजाउँछ बह ही गया इश्क इबादत तू
अब जा कालो बादल पानी पर्ला पर्ला जस्तो छ पानी पर्ला पर्ला जस्तो छ एकचोटि फर्केर हेर न कान्छी एकचोटि फर्केर हेर न कान्छी तिम्रो माया गीत गाउँदैछ हो तिम्रो माया गीत गाउँदैछ करता हूँ पर मैं आवारा नहीं छोड़ा खुला दिल को मगर खुद को बिगाड़ा আমি ছাড়তে তোকে পারবো না আমি ভুলতে তোকে दोस्त कसैको मेरी मायालाई यो जुनी काटिदिउँला हेरी तिमीलाई यो जुनी मात्रको के कुरा छ यो तिमीलाई অনুভবী তোমার কি হরম জোনাকি খন্দিয়া খেমে কাহিম উজাগরি নিশা नोंनि लानाय रुबा नोंनि मोज्लाय जानजि नोंनि जारु गुस्ति कच्ची दोरियों से मैनू तू बादले फकी यारियों में हुंदे ना फासले
जाखो आंहा गसा जारुं फुंनि समाव जाय सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि पहला नशा पहला खुमार नया प्यार है नया इंतजार कर लूं मैं क्या पुनः है दिले करार मेरे दिले बेकरार क्यों ही पता सखिया ने मैंने मेरा मार दिया दिया न चन्ना गला प्यार दिया सामान तो किते किते नाल होना यार किया भी पुत मैंने कार दिया मैंने तेरे दिया लगदा है तूने कितना चाहे बेचारा तेरे और बतेरे ने मेरा कोई है बस यार नागिर नमिलो मोर आं खोनायो नोंनि लोगोजा Lamborghini chalai janeyo sanu bhi chuta de do kite kalle jaye janeyo kiss me close your eyes and miss me आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालिया गासैयावबो गोरबो बेखेवना आंनो होबा अराय सम Attention, everyone. I've been trying to catch the Pontiac Bandit for 8 years. Mayalu, Milan ko gadi cheuma una, angali deuna, mini nai khamazama, meke amani mazama, mana mazama, mana mazama.
बाला केटी छन् भनेर फन्को मारेर लैजाउला यसपालि जय जय पारेर लैजाउला यसपालि जय जय पारेर हे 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 ओ ला ला baleng gufur kau dang mohor mekang nengni अखाफोर दानसोरां फिरि फिरि बार बारनाय गोजोन सुदेम समाव मिनिखैरो मोखांजों बायदेमग्लाय सिदेमग्लाय आंनि बिबार बारियाव जेब्लाबो गेलेफैयो सना ददे रे आदर मालि सना ददे रे आदर मालि दुमक दुमक जब हिते छाइटू पहाड़ी बटोमा छमे छमे पायल घुंघरू बजने तेरे गुतमा लाल तेरे कंगना हाथ में छुरी छनहरा लाल तेरे कंगना हाथ में छुरी छनहरा चुनरी तेरी हाय हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी सरारा चुनरी तेरी चमकनी गुलाबी सरारा कांची रे प्रीत मेरी सांसें रुक जाना जा दिल तोड़ के हो कांची रे प्रीत मेरी सांसें रुक जाना जा दिल तोड़ के हाबी दखना गानानै फारौ मेगननि फालि लानानै बोजों थांनोनो अनसुलि गोसो फागिलि अनसुलि गोसो फागिलि ताहा हसी मंगाया रे डिस्को मॉडल सारी गुया रे तोड़े ऊपर दिला गरी गे तोड़े ऊपर दिला बजी गे गुया रे तोड़े ऊपर दिला गरी गे
मोरे ऊपर दिल अंगाली देऊना मिनी मिनी नायखौ मोजां मोनो मेथाइया मानो मोजां मोनो आं मानो मोजां मोनो मानो मोजां मोनो छोटा सा गाँव की मोर गोरी कितना सुहाने लगेला ओहो कोयल कुहुकेला बड़ी रेच लगेला लाल परी सरी खुपर गेंदा फूल नोच की हंसी में बड़ी रे सुकून लाल परी सरी खुपर गेंदा फूल नोच की हंसी में बड़ी रे सुकून प्यार के कागज पे की कलम से पहली बार सलाम लिखा पहली बार सलाम लिखा मैंने खत महबूब के नाम लिखा मैंने खत महबूब के नाम लिखा अजरबले बने थे औला भाई Disconnected. Ready to pair. Power off. Komen खालामदो दे बारा लोगोफोर ससमा आये मा खालामदो हेलौ अनामिकासो दुरलाय मोसानो हागोन अनामिकानि मोसानायखौसो नायगौमोन आं माबायदि जागौमोन बियो सानैजों मोसानोसै फै बिबार नांदाला बिबारा रोङालै जाम्बिसो आंबो जा इन्जय खालामदों गासैबो बावगारजोब्बाय आं दादानि एलबियाव फैना सेंग्राफोरखौ बावगारजोब्बाय नामा थांगासिनो मेक्सेल थांगासिनो मोसानो नोंनि मिनिनाया मोजां मोनो मेथाइया मानो मोजां मोनो सनजितनि हाबा ना मा दामलायबाय होनदों ना हा मा खबर अबे हाबखो नोङो अबाव हाबगोन उदालगुरि कलेज अके आंनि हाबायाथ' ओरैबायदि जागोन मेक्सेल ब्र' बुंखा नोङा बेनिफ्राय जोंना अनामिकाया अन आंनो बारा मोसाबाय खोमा दाना आंनो बारा मोसाबाय खोमा दाना जोंना बिबारा सबसे बांसिन मोसाबाय आरोना आयै मासे खोलो बार बारदों नालाय सिउ मासे खोलो बार बारदों आयै नै लोगोफोर जिबायदि गुसु आरोना खोलो बार बारदों आयै जेब्ला सेंग्राजों सिख्लाजों मा होनना बुंगोन बिफां सायायाव आराम जिरायनानै रायलायलायोना गोसोनि खोथा बे समाव जेनेका गोसोखौ स्रां मोनो अबेबा सोरगो रायजोआव थाहैनाय बायदि मोनोना गोसोखौ थिग बेबायदिनो दा आं बिदि मोनदों आरोना बार खोलो बारनानै नै सान्दुं गैया मा गैया जासे समायना बोथोर दिनै आयै बेनिफ्राय आंबो नानिखौ लायनो रोङाखै मोसानानै सनाफोर नांदारा खयथा जालायबाय सेस फिसाजोजों दामजासिगोनलै नोङो फिसाजोआथ' जोंना बारनासो जोखायो होमबा र' मेक्सेलदों अनामिका बाजै मा जाबावगोन दा गैलायो अनामिका बाजैया फिसाजों बारना जोजाखासिनो फिसाजोआथ' ओरैबायदि खैला बिखासै ना बारना जोजाखायो फिसाजों नै दा ओरैनो नायाखायो गोला फिसा जायोना खैला बिखा बिबार माब्ला मन' जागोन चेनेलफोरा आन्दारना ओंलै बाला मेक्सेल ब्र' माला मन' जागोनथाय मेक्सेल ब्र' एकदमबारे गुवाहाटिफोराव खान्दा गाननायफोरखौसो एकदम एदावलाबायनाय भिडिअ बानायदोंलै माने भाइरेल जागोन होननानै दसेनो जागोन ओमफ्राय फार्स्टनिफ्रायनो
मोसाबाय आं नामदारना अके बिबारा मानसिया माबायदिथाय आं नुफेराखैलै साला बिबार रलै नोंखो आं बिबारमोननि खाथियावनो खामानि मावगासिनो दं दै बे जोंनि लाइना थांबानो बिबारमोननि लाइना थाङो जोंनि लाइना थांबानो बिबारमोननि लाइना थाङो आरो ना मोनसे लाइनानो ओमफ्राय लायनो र' सनाफोरनो ओके ओके हम लोग का सुबह ने हार दिया थैंक यू सो मच सुबह मोस्ट वेलकम मोस्ट वेलकम मोस्ट वेलकम सुबह मैं भी थोड़ा थोड़ा नेपाली आता हूँ रे सुबह क्योंकि हम लोग का ना इधर मतलब नेपाली और हम लोग का बोरो और हम लोग का इधर एसामिस मतलब एक साल में हम लोग का एक साल में ही मतलब क्या बोलेगा एक साथ में मतलब हम लोग का गाँव इसलिए हम लोग भी थोड़ा सा नेपाली आता है और नेपाली लोग भी पूरा हम लोग का भाषा आता है ओमफ्राय वान्डाफोरखि माबा हादरबाय मेक्सेल आंहा इउटुबजों जेबो गैया ओरैनोसो भिडिअ नायो आं दारना मेक्सेल बिबार मोना ओरैबायदि माहाजोनलै मिथिबाय ना माने फैसाखौ गारनो जायगायानो गैया बिबारा अबाव गारनो अबाव गारा इउटुबावनो नेटफ्लिक्स सोना गारो आरोना जोबोद मोजां बिबारा देनां मा होनना बुंगोन मन'फोर जाबाथाय बिबारनि माला मोनसे बायना हैगोन आं दे होमबा अनामिकाया जारलासो हाय ओंखिफोर होनना बुंदों आरोना इसमिथाया मा होनदों हाय गुड इभिनिं वान्डाफोर गिमा बिबार सुबुनि बोला अके बाय बोल रहा अच्छा बिबार ने बोला ओ मेक्सेल नावदों मेक्सेल ने बोला गुड मर्निं सुस्मिता गुड मर्निं सुस्मिता गुड मर्निं होनदों ना आं और जा गारामा खोलाबदोंलै केला आयु ओमफ्राय मर्निं मेसेज लांबाय नै जोंना ओमफ्राय एवरीवन गाइस प्लीज थोड़ा सपोर्ट कीजिए कमेंट कीजिए आप लोग ला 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 नोंनि मिनिनाया मोजां मोनो मिथिया मानो मोजां मोनो नोंनि मिनिनायाव आंबो सनजितनि न' खाथि जायो ना मा होना आंबो सनजितनि न' खाथियाव जायो ना मा होनना बुंदों खाथिखा जोंना सुबु अन हार्डे थेंक इउ स' माच मेक्सलानो न'आवनो नामा न'आवनो ना मा होनो न'आवनोखा आङो नै दायो केनेलाव फैबाय आरो ना दादा सनजित संखौ होबावदो आङो माने नै केनेलाव फैबाय आरो ना संखौ दामासै केनेलाव फैबाय ला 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 उदालगुरिनि आरो नोंसोरो होननानै माबा बुजियासै मेक्सेलनो माबा मेक्सेल ब्र' बिबारिया जोंनि गामि खाथिनो मथ'थे बिबारिया जोंनि न'निफ्राय जिखुनु साहा जायो बिबारिनि न'आ आरोना जिखुनु बे जोंनिया कारेन्ट थांबानो बिबारना कारेन्ट थाङो बिबारिना कारेन्ट थांबानो जोंनिया कारेन्ट थायो आरोना बे मोनसे कारेन्ट आरोना सापस बुंनो थांबा 1 किल'मिटारफोर जागोन आरोना बिबारिनि न'जों आंनि न'जों नाथाय बिबारिया सोर आं हमना मोनाखै आरोना जिखुनु बिबारिया मथा मथि फाख्रिबारिनि जानो हागौ नङाबा दखरमाखानिथ' नङा फाख्रिबारिनि जानो हागौ दावराय गामिनि जानो हागौ जिखुनु फाख्रिबारि दावराय गामि इखि साइडनि आरोना बिबारिया ओमफ्राय जोंना सोर मेक्सेल होनदों सुमिताया ओमफ्राय एबिया नों 10 लाख दान थेंक इउ स' माच एबि बिबारिया माने मेक्सेल जायगाखौ खोन्था जाया होनना बुंदों आरोना नोंनि नङा सनजितनि खाथि जायो ना मा होनना बुंदों सनजितनि खाथि आंनि खाथि जायो स्मिता न'आवनो दं नामा होनदों ओमफ्राय सन्जिया लाइक दान थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना मेक्सेलानो एबि फै होनना बुंदों बिबारा होनदों जाया मेक्सेल आं दादा सनजितखौ सिनाया दादा आंखौ सिनायाबालाय मा जानो जोंनो नों जोंनि खाथिनिखा बेनिफ्राय जोंना बिबारा चिरांनिसो होनना बुंदोंना बिबारा चिरांनिसो जाहैबाय दसेनो चिरांनि नङादांलै बिबारा उदालगुरिसो स्मिथाया मोसाहारिया मा होनदों मेक्सेल नामदों ओमफ्राय सुबुनि हार्ट दिया थेंक इउ स' माच एवरीवन गाइस प्लीज है कौन है कमेंट कीजिए सपोर्ट कीजिए आप लोग इसके बाद हम लोग का स्मिथाया बुंदों मेक्सेल नामदों ओमफ्राय सुबुआनो होनदों आरोना ओमफ्राय बिबारा मा होनदों कारेन्टजोंलाय मा खोथालै दादा सनजित कारेन्टजों खोथा माने कारेन्टजोंनो खोथा मिथिबाय
खारेंखौनो खोथा लेना देनाया ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो नोंसोरनिया उदालगुरि टाउन खाथि जायो नामा बिबार नङा मेक्सेल ब्र जोंनाबो उदालगुरि खाथि नाथाय कारेन्टआ जोंना मोननै लाइननि आरोना जोंनिया जाबाय हरिसिंगा लाइन होनना बुङो जोंनिखौ बेनिफ्राय ओइ उदालगुरि टाउनखैना जाबाय इयो मासबार लाइन होनना बुङो आरोना ओमफ्राय नाथाय बिबारि मोनायाबो हरिसिंगा लाइनानो गोलैयो कारेन्टआ बिबारि मोना कारेन्ट बिबारिना मबाइल चार्ज गैया होमबा आंना मबाइल चार्ज गैया जायो आरोना आं खेनसेल'ना बार आं टेस्टिं नायबाय आरोना बिबारा जोंनि उदालगुरिनिनो ओमफ्राय सानजाया मिनिबाय ओमफ्राय संगीताने गुस्सावा टाक्लाने ओमफ्राय एबिने बोला मेक्सेला खालि सिख्लाफोरजोंल' आंखौ लोगो लाथारा नांबायलै सेस मोजां दा खबरा सुस्मिता होनना बुंदों आरोना बेनिफ्राय मा नाम मेक्सेल जोंना मडिस फैबाय आरोना हेल' मस्ट वेलकाम सन्जय हेल' होनदों मडिस हेल' मेक्सेल हामदों मस्ट वेलकाम मडिस बेनिफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो सरि एबि सिस्टार दंमोन एलबिआव ओंखायनो आं रिप्ले होआखै होनना बुंदों अके ओमफ्राय गोरिबा नै आदै ना साला गोरिबा आंनो SMS होमबा नेट पेक बिबा हरासैब्रा दिनै आयै जा एसे खोलो खोलो बारदों ओमफ्राय सुस्मिताया मेक्सेल होनना बुंदों उनाव मिथिगोन मेक्सेल होनना बुंदों बिबारा ओमफ्राय मेक्सेला बुंदों हाय मडिस होनना बुंदों गोरिबा मरा लाइक दा होनना बुंदों अनामिकाया अन ओमफ्राय लक्ष्मी छेत्री का सं सुनाव मोरा संगीता मोरा अभी नहीं है भाई संजीता आपका नाम का सुनाव नाम डरना हा इसके बाद दे जागोन बिबारी नावदों एबिया बुंदों सुस्मित एसमिता मा खबरलै होनदों मडिसा अन मडिस अन दादा उदालगुरि नावदारा बिबारा नै ओमफ्राय अनामिकाया अन हिन्जाव नांगौलै नावदा गोरिब ब्र नोंनो मा मडेलनि हिन्जाव नांगौ फदमि हारिनि नांगौ ना मैसो हारिनि नांगौ ना खांखोर हारिनि नांगौ ना खिंख्रि हारिनि नांगौ मा हारिनि हिन्जाव नांगौ नोंनो दे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बेनिफ्राय बिबार गार्डेना मा खालामदोंनो ओमफ्राय मोजां दे एबि होनना बुंदों ओमफ्राय मेक्सेला मा होनो बिबार उदालगुरिनिसो होनना बुंदों आरोना मुडिसा अनामिका बाजै होनना बुंदों बिबारा मा होनदों आंखौलाय मानो आन्दाज लादों दादा होनना बुंदों आन्दाज नङाब्रा माने जास्ट खोन्थादोंसो आरोना आङो गोरिबा होनना बुंदों हिन्जाव नांगौ होनना खोन्था गोरिब माबायदि हिन्जाव नांगौ अनामिका अन एबिया मा होनदों आं दसेल'लै सनजित दखानसो थांगासिनो अके संगीता बोला कि यू सार्च करो वाई डू यू हैव एनी प्रब्लेम वाव संगीता ओमफ्राय आयौ गोरिबा बिशालनिबो दं नोंनावबो दं ना गोरिबा देनजारलै ओरै ए थांलाय खालामबाय नाङाब्रा गोरिबालाय मडिसा मा होनो जोंनो फदमि हारिनि नांगौ सन्जय ब्र ना फदमि हारिया मा होनो 1K जागोन मडिसफोराव 1K बायनो नामा 1K ओमफ्राय गोरिबा अन अनामिका अन एबि अन बेनिफ्राय बिबार होनदों फेमिलियाव बुजागोन मिथिबाय इउटुब खुलिनायखौ रावबो मिथिया नामद्रा बिबारि मोना इउटुब खुलिनाय नुबाथाय बिबारिया बिमाजों धुम दाम खाम दामजागोननो लोगोफोर बेनिखायनो बिबारिया प्रफाइल होआ आरोना गाइसमोन बिबारिया बारा बैसोनि नङा एसे उन्दैसो मानसिया बेखायनो दुम दाना मोनगोन इयो नागिरना हरदो सन्जित आंनो फदमि हारिनि ओइ बाबा मडिस ब्र नों जुदि फदमि हारिनि हिन्जाव लानानै हाबा खालामगोन ना बिराद मानसिया नोजोर होयो मिथिबाय ना नों न'खौनो गारना थांनो हानाय ना जुदि नों न'आव गारबाथाय बेलेगजों लाइन बेनिखायनो नोङो फदमि हारिनि हिन्जाव लानाङा मडिस आंना एभेलेबेल दंब्रा मडिस 1Kल' लायो आङो 1K हेल' गाइस मा खबर नै बिया मेक्सेला मा होनदों बिदिसो बिबार होनदों ओमफ्राय बिशालनाव अन होनो नोंनावबो अन होनो होनना बुंदों सानजिया आंनि गोसो समनावबो थानो हायो दै आं सोरलै नामदारा गोरिबा आंनि गोसो गोरिब अके गोरिब अके ओमफ्राय जोंना बिबारा मेक्सेल ना मिनिबाय एसमिता दंना गैया जाखो होनना बुंदों ओमफ्राय सुबुआ मा होनदों अन अनामिका अन मडिसा मा बुंखो आंबो थाफाबाय थानोसै ब्र हिन्जावजोंनो दाना अके हिन्जावजों थाफाबाय थायोबाथ' नोङो
लानो हागोन आरो ना आबौ हिनजाव नांगौमोनलै आंनो आबौ अमा लायथ'वा बेलाय नायना होदो ए बोरै जानांगौ जोंलाय अमा फेदेरखानोसो थिनबायना नै हिनजाव बिदों ओमफ्राय दं मेक्सेला बुंदों आंबो उदालगुरियाव थांनोसैलै होनना मेक्सेला अके मेक्सेल फै गोरिबा होनदों हिर'आ फैजों फिनलायदों नामा सि एफ नामा सि आइ डि नो ओइ आं सि आइ डि थिनहराखै मेक्सेला मा बुंखो साहा लोंबाय नामा सुसमिता होनना बुंदों अनामिका अन सुफा गबर हाय बलराय हाय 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 थालांबाय माथो कमेन्टआ ओमफ्राय नों उदालगुरिनि नङा नामा मेक्सेल होनदों मेक्सेलाबो उदालगुरिनि मडिसा मा होनदों लायथ'वानो माथो सनजित लायथ'वानोलै मा खालामबावनोथाय गोरिबा मा बुंखो फैजों नङा खेला फोजों नाङा खेला दानो बोरैबा थांलायगोन खेला ना हाब गोरिब ब्र माबोरै जालायखोब्रा गोरिब ब्र बेनिफ्राय मा बुंखो जोंना सुमिथाया लोंथ'वाखै मेक्सेल नामदों आरोना ओमफ्राय सानजाया मा होनखो नोंनि सुथुर आं सैमा रोनावग्रा होनना बुंबायलै नै आयै सोरखौ होनखोथाय आं हमनो हायासै एबिया मा बुंखो आं थनोसैलै दे सनजित बाय बाय अके एबि अके मेक्सेला मा बुंखो आं खोराबारिनि उदालगुरि खिथ'आवसो दंनो उदालगुरि मानो थांनो मेक्सेल नांदों मुरिसा मेक्सेला बुंबाय ए सुसमिता लेंहरथ'वाखै होनना बुंदों अनामिका अनामिका अन स्किप बाद गोरिबा बुंखो बुंखादों लेवरा आंनि नाम लानाङा होनना नङाबा दानो लाजि नांगोनबो नामदारा हाब मेक्सेल मेक्सेलसो लांबाय गोरिब र' माबोरै बोरावलाबायखोब्रा ओमफ्राय हेलौ नामदारना बिबारा मोनदों औ मेक्सेल खैराबारिनि नामदारना ओमफ्राय माबाया बिबारा खैराबारि होनदों आरो मेक्सेला मा होनखो उदालगुरियावनो थानोसै मडिस गरमथार बिराद थाम्फै गाइसआव दाना गुवाहाटियाव दाना बिराद थाम्फै नो गुवाहाटियाव बिराद थाम्फैलै लेथ्रि गेसाव गोफोन आरो गल'लाबायनाय बहुद गुवाहाटियाव लेथ्रा लोफोन जाजोब्बाय बेनिफ्राय जोंना मा बुंखो बिराद अखा हाबाय सनाफोर होनना बुंदों नै बिराद अखा हाबायनो बिजनियाव चिराङाव नोंबो मिथिखायो दा सनजित आंनि काहानिखौ गोरिब र' मिथिखायो गोरिब र' मिथिखायो कन्ट्रल ब्र' कन्ट्रल ओमफ्राय दुखुथिया जिउ गुड इभिनिं सनजित दाना गुड इभिनिं दुखुथिया 13 लाइक डान थेंक इउ स' माच ओमफ्राय एभ्रि वान गाइस रागा जालाय लोङालै एभ्रि वान गाइस ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो औ आं खैराबारि BTC बर्डारावसो दं होनना बुंदों आरोना बिबारा मा बुंखो औ जोंनिथिं अखा गैया आब' अनामिका नामदारा नै अनामिका आब' अखा गैया इनि ओंथियानो जाहैबाय उदालगुरिनि बेनिफ्राय कारेन्ट दंना गैया जेला बिबार खोन्थाहरलाय नोंसिनिखै सानजाया मा होनखो नोंखौलाय माथो बुंखो ओरैनोबो अन हरनायखौसो खिन्थादों दा होनना बुंदों आरोना ओमफ्राय प्रानजितआ अन मेक्सेला होनना बुंबाय सुसमिता बहा होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिबारा मा बुंखो प्रानजितआ दासो लाइन मारिना फैदों होनना बिबारा गेरेबांखो हिउरा जोब्बा उन्दै गेदेर मिथिनाय नङा आं नोंनि दिमाव जोंखादों दाना गोरिब र' बिदि नङाब्रा ब्र' ओमफ्राय जोंना प्रानजितआ अन मन्दिरानो लाइक दानलै आंहा दासो मबाइल नायनो मोनदों दा अके मबाइल नायनो दासो मोनदों प्रानजितआ नोमफा होनबायलै नै माबाखौ बिबारखौ ओमफ्राय दुखुथिया हादरबाय ओमफ्राय प्रानजितआनो नों बायदि नङा होनबाय ओमफ्राय दुखुथियानो सनजित मा खबर दुखुथिया आंना खबरा मोजाङानो बर्थमान मोजां दङ ओमफ्राय एसे गाज्रि आरोना गगा मोनदों नालाय एसे गाज्रि गगा मोननायनि थाखाय बिबारा मा होनखो जों इसां मोसाखांबाय न' मेक्सेल होनना बुंदों
गोरबानो लोरै सोला सानजि सिरिथा गोरिब ब्र मा बुंखोब्रा ओमफ्राय जोंना सुसमिताया माबा मेक्सला मांखो गोरिब ब्र एसे कन्ट्रल खालामदोलै हामालै गोरिब ब्र बेनिफ्राय जोंना मेक्सला मांखो सुसमिता दिनै डिउटि मावाखै नामा नांदों ओमफ्राय अनामिकाया मा होनदों बिराद अखा हादों थानो हायाखै सनाफोरना माबा अनामिका दहायो अखा हा सान्दुं गोसाना दावराव जाबाय ओमफ्राय दायो अखा हानायखाय दावराव जाबाय आरोना बेनिफ्राय दायो जोंना मा होनना बुंगोन सुसमिताया बुंबाय दं नोंसोरखौनो नागिरगासिनो आं होनदों आरोना खिनो ओंखारदों खिना हो केनेलाव इहाय औवाबारियाव ओमफ्राय दं नोंसोरखौनो नायगासिनो दं मिक्सेल माबाया जोंना स्मिताया प्रान्जिता मा होनदों नोंसोर लाइन मारिदों माथो होनना प्रान्जिता बिबारखौ दादानि सं दामनाय नादों बिबारा मेक्सला बुंबाय औ नंगौ नामा सुसमिता होनना बुंदों मन्दिरा होनदों मा खालामदों सनजित नै केनेलाव जिरायनानै बार जादों आङो जोबोद गुसु बार बारदों आरोना स्रो स्रो मोनलायलायदों गोसोफोरा स्मिता मा होनदों आंना दिनै अफ मेक्सेल नांदों आरोना आं सिरि थानायखौ एरखांफिनबाय नामा एवरा दाना बेनिफ्राय जोंना मेक्सेल बेनिफ्राय मन्दिरा मा बुंखो दुखु जाबाय दुखु सिरिया मा होनदों दे मोजां मेडिसिन जाना आरोना मेडिसिनबो मोनजाया होनदोंलै आङो मन्दिराया मिनिबाय ओमफ्राय बिबारा मा होनखो आं लाइन मारिनो रोङालै प्रान्जि होनना बुंबाय दुखुस्रियानो मेक्सेल हाय गुड इभिनिं होनना बुंदों ओमफ्राय मेक्सेला बुंबाय औ सुटि लादोंमोन स्मिता होनना बुंदों आरोना ओमफ्राय प्रान्जिता बुंदों मिनिदों माखौबा हानिया सोंबायलै ओमफ्राय मेक्सेल अनामिका मिनिबाय अनामिका सोंलांबाय माबा मन्दिरा मिनिबाय मेक्सेला होनदों गुड मर्निं दुखु होनना बुंदों मन्दिरा मन्दिरा बिबारा मा होनदों दादा सनजित संजोंसो इन्टारेस्ट जानायमोन होनना बुंदों मन्दिरा मेक्सेल गुड मर्निं होनना बुंदों नै माबाया जोंना दुखुआ सानजिया बुंदों नोंनि एलबियाव फैयाखै दाय जायग्रासो दं एसेखौनो एसे नांबाय नै जोब्बाय दे आं खेला दिनै नाना नङा बिदि नंलाब्रा दे कन्ट्रल जादों कन्ट्रल मिलामिसि ओमफ्राय स्मिताया मा होनदों मेक्सेल होनदों मन्दिरा मा होनदों थाम्फै अरदोंलै सनजितआ हाब थाम्फै अरदों जोंहा थाम्फै अराखैलै आंहा औ दुखु सिनायासै आं होनना बुंदों आरोना मडिस अन मोसाबावनोसै दादा सनजित संखौ दामदो होनना बुंदों आरोना दा दामथ'लालै दा मोनायावसो आं दामनानै उन्दुयो ओमफ्राय मन्दिराया मिनिबाय ओमफ्राय मेक्सेला सुसमिता नाहरबाय बिबारा बुंबाय आरोना मेक्सेला मेंबाय खोमा मोसाना होनना बुंदों मेक्सेला बुंबाय ओइ बिबार मोसाबायथ' प्रान्जित मानो रागा जोंखो सालथे होनना बुंदों ओमफ्राय जोंहा मा होनदों सानजि नन्दि आं आरखांदोंना नों खांदों ओमफ्राय जोंना नै रागा जाहरबाय गोरिबा ओमफ्राय स्मिताया होनबाय मेक्सेल नांबाय मेक्सेला बुंबाय मेङाखैलै बिबार होनना बिबारा बुंबाय अन मडिसा होनबाय अन बिबारा मा बुंखो आंलाय दादा सनजितनि एलबियावसो इन्जय खालामदों प्रान्जित लाइन मारिनो टाइम गैया होनना बुंदों मेक्सेला सुसमिता होननानै खाफाल खावलायाव आखाइ हमबाय आरोना ओमफ्राय माबाया होनबाय होनबायलै नै जा लागायना होबायलै जोंना सानजियाबो नै ओमफ्राय मडिसा मा बुंखो आं खोनासंबाय थानोसैलै आंजों रावबो रायलायला होनना मडिस नैलाय अनामिकाजों रायलायदो अनामिकाया गोरिबा मा बुंखो बुंखादों आंनि नेम दाला नों बायदि होनना बुंबाय आरोना सानजि नाम लानो नै माबानि गोरिबनि ओमफ्राय जोंना दुखुआ ओमफ्राय सुसमितायाबो मेक्सेल टाटा होनना बुंदों नै मेगन फांथेनानै बिबारा मा बुंखो आंबो मेङाखै मेक्सेल होनना बुंदों प्रान्जिता होनदों मोसौ ना माखो मौवा ना मा बुंबायलै नै रागा जाबाय
प्रानजित आंबो लाइन मारियाखै सालथाय नांदों ओमफ्राय प्रानजितआ नै रागा जोंबाय मेक्सेला मुदिसा आंखौ रायरायाखै आंजों रावबो होनामदारना मुदिस ब्र मा खालामदों दे मुदिस ब्र खोन्थाहरदों मा ओंख्रि जानायमोन दहयो सुबुनि हार्डे आया थेंक इउ स माच सुबु दिदि हार्डे निकले खोनायाखै अखायानो आं हलेन्डार हमदारना बेनिफ्राय दुखुआ मांखो मेक्सेल नों सिनायखानाय नङा आंखौ गोजाननिसो आं नांदों बेनिफ्राय सानजा मामखो नोंनिसो मालायनि एलबियाव नङा थिबाय नांबाय आरोना थिबाय मावनि एलबियाव मा बुंनायमोन आंखौ खोनायाखै सायो जेबो बुङाखै आं नोंखौ मिथिबाय नांबाय मेक्सेला बुंबाय दे सुसमिता रायदावदो होनदों अनामिका अन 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 प्रानजितआ मेक्सेल लांबाय आरोना ओमफ्राय फोरानदों नोंनि नङा खानांबाय आरोना आं बारलांबाय दे मेक्सेल माबा गोरिब आरो सानजिनि माबाखौ फरायासै आङो गाज्रि दामोन बेनिफ्राय सुसमिता मामखौ ओइ सना आं गोरिब आंखौ नुलायाखै नामा बिफा नांदों नै गोरिब ब्र नोंखौ माबाया रायदावदों स्मिथाया दुखुआ मा बुंखो मन्दिरा सना नांदों आरोना अनामिका अन बिबारानो मेक्सेल मोनाबाय माथो खेला मोदायबारियाव मेक्सेल प्रानजित हा बेलेग लाइन मारिग्रा दंखायो नामदारना ओमफ्राय बेसे गोजाननि दुखु नामदारना मदिसा मांखो जोंहा दहाय सबाय नासो मोनदां गोथावा बिराद गोथाव मोनदों मरिस ब्र ओमफ्राय अनामिका अन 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 सुसमिता र नुदों नांदों गोरिबा ओमफ्राय मदिसा होनदों अनलै अन नांदों अके बिबारा बुंदों आंजों नङा मेक्सेल नांदों आरोना मेक्सेल नांदों प्रानजित सालथे नांदों आरोना ओमफ्राय दुखुआ मा बुंखो मेक्सेल बिराद गोजाननि नांदों आरोना ओमफ्राय अनामिका अन अन सोरनिबा खुसु सोरनिबा मिनिनाय सोरबा अनलायनाय नायबाय थानोसै थानानै दाउ मडिस मेक्सेला होनदों खाथिनि मालै नांदों सानजा मोनदों आंनो ब्लु होलाय बेनि कमेन्ट नुवाखै आं नांदों आरोना कमेन्ट हरखायाखै ओमफ्राय नोंसोरो उल्था फाल्थासो खालामजोबसिगोनलै नोंसोरनो ब्लु होआ आङो ओमफ्राय गाज्रि दामोन आरोना मडिस मा खबर नांदों आरोना खिन्थादो मेक्सेल नांदों आब' अनामिका मेंबाय नामा होनदों अनामिका अन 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 दुखुआ गाबबाय आरोना दुखु मानो गाबखो नोमफा होनबाय प्रानजितआ दुखुआ गाबबा अन अनामिका अन बेनिफ्राय बिबारा मांखो प्रानजितआ मेंना फैदों लाइन मारिना नांदों दुखुआ अन मेक्सेला खारबि नांदों नों बायदि मा होनदों नांबाय नै ओमफ्राय आं सानैजों कमेन्टखौ नायासै ओमफ्राय दुखु खबर नांदों गोरिब मा खबर नै दुखुआ गाबजोबदों नों होनबाय प्रानजितआ मुदिसा होनबाय मा जाखोलै नांलाय नङा सनाफोर नांदों ओमफ्राय आं सिरि थानोसै र' सिगांबो सिरि थाखादोंमोन आं नांबाय ओमफ्राय अके बेनिफ्राय मेंबाय नामदारना मेक्सेला मोनखो स्मिथा माथो सिरि थायो माबा माबि बुंलाबायदो रंजानाय बायदि नांदों प्रानजितआ माखो बिबार सना कल हरलाय नांदों ओमफ्राय दुखुस्रिया अन हारबाय अके दुखुस्रि ओमफ्राय मेक्सेला अन अनामिका अन मेक्सेला माखो मोसाखांबायसो बिबार नांदों अनामिका अन प्रानजितआ होनदों मेक्सेल सादा नादो लै खलासे ना सादा नानांगौ खलासे आं गोदो खुमब्रा जोगोनार बिलाइफोरखौ जाहोयोमोन लोगोफोरखौ सादा नानानै सुनि बरा होनानै मा एसे सुनिल'ब्रा 200 मोनलायलायनाय होनना बुङोमोन आरो मानसिफोरा ओमफ्राय अनामिका अन उसमिता सना गाज्रि मोनबाय नामाथाय नांदों ओमफ्राय स्मिथाया थांगोनथाय ओमफ्राय बिबारा मा बुंखो प्रानजित SMS आव मा जाखो नोंहा गार्लफ्रेन्डजों नांदों आरोना ओमफ्राय गोरिबा होनदों अनामिका
मादै सरि नांदों ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो मानो नुवा नुखाया सि कल साल्टे फ्रान्जि नांदों सन्जित ब्र सरिनो जेबो नङा गोरिब ब्र जेबो नङा दे ओमफ्राय मेक्सेला मडिसा होनदों अन फ्रान्जिता होनदों आंनि नङा बिबारा मा बुंखो मेक्सेल मोसानोसै फैना होनदों सुस्मिता होनदों मा बुंनो मेक्सेल आं नोंनि कमेन्टखौनो नायगासिनो होनदों सुस्मिताया मेक्सेल नोंनि कमेन्ट नायगासिनो ओमफ्राय मेक्सेल आदै सरि नांदों गोरिबा मेक्सेल ओमफ्राय सुबुआ हाँ दिया है थैंक यू सो मच सुबह मुझे इतना सपोर्ट करते रहने के लिए सुबह दीदी और आप लोग का अमेरिका में अभी कितना टाइम हो गया हम लोग का तो अभी इधर 6:40 PM हो गया o'clock ओमफ्राय कमेन्ट ओमफ्राय अनामिका अन बाय बोला अके सुबह थैंक यू सो मच मडिस उनकी मा खबर ना मडिस दुखुआ होनदों अनामिका अन आं गोरिब मा जाखोलै नांदों मेक्सेला ओमफ्राय सुस्मिता आं गोरिब जेबो नङालै नांदों सुस्मिता होनदों सेम इउ लेटार अके गोरिबा होनदों आं दिनै जा बोरैबा जादों नांदों आरोना अके अनामिका अन थैंक यू सो मच अनामिका अन थानो थाखाय हेल' ब्र गुड इभिनिं नांदों अके गुड इभिनिं अनामिका होनदों अन थैंक यू सो मच अन मानो आं गोरिब मा जादों नांदों मेक्सेला दै गोदोनि काहानि नाम दारना बेनिफ्राय अन ओमफ्राय बिबारा मा बुंखो नोंनि नङा रावनिबो लाया ब्रा 100निबो बारा गार्लफ्रेन्डफोर थायोनो नांदों अनामिका अन ए लाभ स्ट'रि नामा आं गोरिब सना आं जौ लोंदों दिनै नांदों अनामिकाया अन अनामिका अन नांदों आरोना मेक्सेल आब' अनामिका मोसानानै फैदों जोंहा नामदारना अन ओमफ्राय दुखानाव सन्जित बाय आंखौ रावबो नायसना माथो दुखु इला अनामिका जों रायलायदोब्रा दुखु अनामिका जों रायलाय बेनिफ्राय मानो थांनो दुखु मा खबर मा खालामदों खोन्थादो दे सरियालाय गियान गोनां थानायजों जों जुनि गोसां बायदि नङा होनलाजोब्बाय आरोना नै मिथिखाबायबाबो गोरिब नामदो आरोना सानदिया ओमफ्राय मेक्सेलाफोरखौ टेनसनाव लादों नामा आं गोरिब नामदो ना उसुमिता सना आंनि जिउआ हेकार दं सानै साथामसो नामदारना दे सन्जितखौ गान दामनो होदो बिबार नामदारना मानसिफोरा गान दामबा रावबो थायाना खारजोबो ना आं ओंखायनो गान दामनो बाबाय दहाय बिराद बुरजा दंमोन मानसिया गान दामनाय लोगो खारजोबबाय आरोना मोजां मोनो दे सन्जितखौ स्मिताया मा होनना बुंखो आं गोरिब बारा लादों खोमा गनान लादों गुगाजों गफिननाय बिफा नाला बेनिफ्राय जोंना अनामिका अन मेक्सेला मा होनदों बुजियासै आं गोरिब मा होखार ना देखार ना बुंखै हलिमलि मस्ट वेलकाम सुस्मिता सना होदों सुस्मिता सना गाया नाम दारनानै गोरिबा गाया नाम दारनानै गोरिबा बेनिफ्राय जोंना माबाया दादा सन्जित सं दामदोलै जों मोसानोसै नामदारना सम दानो माने मानसिफोरा थानाय नङा आरोना खायसे सुखुवाना ओमफ्राय स्मिथा आं गोरिबा मा जाखो नांदों मेक्सेला ओमफ्राय प्रान्जिता होनदों अन थेंक इउ स' माच प्रान्जित ओमफ्राय गोरिबा माखो हेकारलै मेक्सेला दै नांदों आरोना ओमफ्राय बिबार मादै नांदों गोरिबा मिनिबाय ओमफ्राय बिबारा मा होनखो दादा सन्जित संखौ होदोब्रा मोसानोसै मानसिफोरा थानाय नङाना आरो ओमफ्राय मेक्सेला नों हेकार नांदों आरोना हलिमलिया नों सुस्मिताया आंनिसो दै नांदों सुस्मिताया मा बुंखो
गमोनब्रा दा दा लांदो दे गोरिबनावनो उंनिनि दाम नामखौ र' सुसमिताखौ नायनाङो बिराद मानसिफोरा फसायजोबदों ना सुसमिताखौ ए ओमफ्राय प्रानजितआ मा बुंखो मा गैब्रा माबा गवा बदले ब्रादो ओमफ्राय अनन नामखौ मा मोसानो जागासिनो होनबाय सुसमिता बाय बिबारा दामलै दादा सनजि दामथारना खनसे वान घन्टा नांदोंना बाब गासिबो बुङाबा बोरै दामनो ओमफ्राय सुसमिता सना नोंखौ मोनबा गोरिब नोसै र' नांदोंना गारजोबनोसै र' होनना बुंदों दादा सनजित संखौ दामदो नांदों र' हलि मलिया मा बुंखो सुसमिता आं नोंखौ बावनो हानाय नङा होनना बुंदों ओमफ्राय दादा सनजित संखौ होबाव नांदों ओमफ्राय सनजित बायबाय थाथ'दो होनदों अके प्रानजित अके मानसिया ओरैनो बुंनाया सोर दं गैया बेखौ आं सिगां सानालासे अब्लाबो खोन्थादों बहाय नङा नोंनि गोरोन्थि नुना बुंनायखाय सरि बुंनायाव जाबाबो गोरिब मिथिबाय बेखौ नायगोन ना जाबाय दे सानजि जाबाय ओमफ्राय जोंना माबाया सनजित संगाव दादा सनजित संगावदो जागोन दे आं गोरिब नामदों आरोना प्रानजित र' बरा मा दुखु जाबाय थाखो होनना बुंदों बे प्रानजितआ मा जाबाय थाखोथाय दादा सनजित सं खोना दंदो न' रखे र' ओमफ्राय जुनाली आगे हम लोग का फ्रेंड कैसे हो ब्रो लाइक डन थैंक यू सो मच जुनाली देखो जो नया है जुनाली के साथ फ्रेंड हो जाओ उना मेका मा बुंखो बिबार आगै मोसानायजों अखा हानायजों सुखुबाय बारनायजों बोथोर मोजां मोनबाय सनाफोर दासो टेनसन फ्रि जादों आंहा नांदों आरोना प्रानजितआ होनदों अके प्रानजित दे ओमफ्राय प्रानजित दिनै दखानाव थाङा नामा स्मिथाया होनदों हलि मलि होनना मिनिबाय नेक्स्टला होनदों र' ब्रा दसे थाथ' सालथाय नांदों बिबारा बुंबाय आं दादा सनजितनि एलबि आव फैनासो हेपि जादों नांदों आरोना ओमफ्राय सानजिया बुंबाय उनाव उदै गिदिरखौ नागिरनांगौ नोंनि खोथायाव गथ'फोरनि थाखाय फोरोंनाय जाबाय नांबाय आरो एग्राम मावलायबाय आरो जाबाय बि नामदारानो आरो गोरिबा रागा जोंलायबाय कटर जादो बिबार ओइ मेक्सेल संखौ होदो नामदारा दादा सनजित संखौ होदो होनदों आरोना फै आं दिनैनिफ्राय नोंनि एलबियाव दाना फैला दिनैनिफ्राय नोंनि एलबियाव दाना गोरिब र' सोरनि एलबियाव फैला जाखो बेनिफ्राय मा बुंखो जानोलै होलानो माथो नोंना दादा सनजित नादा र' लागाव नारना थेख्लाय अनन ओमफ्राय दादा सनजित दादा मेक्सेल मा जाखो खबरफोरा अब्ला दं नाना दादा सनजित नों ब्लु होलाय बिनि कमेन्ट नायनो आं नामदारना नों कमेन्ट नुगासिनो दंखायोब्रा बिबार नों कमेन्ट नुवाखै होनबा सनजितनि कमेन्ट नुदों ओमफ्राय दादा सनजित नादारना आं गोरिब नोंनियाव फैला नादारा सोरनियाव आंनियाव नामा ओमफ्राय थेख्ला लाइक डान थेंक इउ स' माच मेक्सलानो खबर मोजां स्मिथा गाइस गुवाहाटियाव दंफैयो दा नादों हलि मलि अके ओइ प्रानजित बहा ब्रा नामदारना बहाब्रानो ओमफ्राय दादा सनजित संखौ होबावदो नामदारना मा संखौ होनोब्रा
बोरै कमेन्ट नुवा जाखोब्रा बेखौ नायनो आरोना हाइड खालामलाबायो नाब्रा नोंसोरलाय ओमफ्राय दादा सन्जय समखौ गावनारना दारना औ सुमित होनदों नोंनाव फैला बावगारनाय खोथा गोसोआव लाबोफिनबाय नामा दादा सन्जित संसना दाना ओमफ्राय स्मिथाया होनदों लाइक दान थेंक इउ सो माच रानि बेबिया होनदों बिजोंसो नुबाय आं बिनि कमेन्टखौ बुजियाखै नुवा आं दा बुंदारना हलि मलिया माखौ लागाव बङाइगाव नामदों आं बुंबाय सिरि थादो नामदारा सिरि थादोलै सिरि थादो बेनिफ्राय एक्सला बुंदों अन रावबो लोगो गैया नामा हो नामदारना रावबो लोगो गैया नामा हो बेनिफ्राय बेबो आंनि कमेन्टखौ नोंनि सिमाव नायनानैसो हरदों नामदारना बेबो आंनि कमेन्टखौ नोंनि सिमाव आरोना नायनानैसो हरदों दाना अके ओमफ्राय साया दे कमेन्ट नायलांनो सानैनिखौ ओमफ्राय मा जाखो हलि मलि मा जाखो हलि मलि बङाइगावआलाय नामदों दादा सन्जित मा खोनासङा बुंबाबो नामदारना मानसिफोरा खारोलै मिथिबायना बिमला होनदों 17 लाख दान ओमफ्राय सुस्मिता नोंखौ गोसोखांदों आं बिखा नामदारना कमेन्ट खालामदो दे मा जाखो आं जेबो बुजियासै दाना नोंलाय गोरिब नंगौ नामा हलि दारना बिमला गाबफैलाबाय आरोना बिमल ब्र मा जाखो मेथाइखौनो लागायनांसैलै आङो बिबार बोरो बरां मानसिलाय मेथाइ लागायनांसै आङो Power on. Bluetooth mode. बिमलजों जइन खालै Paired. খচি গলি নহয় তাত এনেকৈ ভিতৰলৈকে যোৱা তাত ইজি এৰিয়া হৈ পৰে নহয় ইজি ইছে লিকটাৰ দাগ এই দাগ ইজি ৱাছ ইয়াৰ 10খন হাতৰ শক্তি ইমান বেছি লিকটা দাগ গুচোৱা হৈ পৰে ইজি সাৰ্ফ এক্সেল ইজি ৱাছ लुकी नाही राती मी मायालू मिलन
मोरू थकी बोले ओ कोले रोज जंगलों मिले तू माँ के न पले आजकल थे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर सबको मालूम है और सबको खबर हो गई आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर सबको मालूम है और सबको खबर हो गई Ma. Xin lại. Ô mẹ. Nó mà bây giờ. माने भिडिअ लादों आरो दाख्लै आदा बानायखानायमोन नालाय भिडिअआ एखौनो भिडिअखौ जालासिनो आरो आङो हाबाय र' दोननोसैलै आं बे थेंक इउ दे गासैखौबो दोननोसै